Good side. Hello, लोगोफोर दसे लाइभ देखायबाय आङो माने फैदोंमोन लोगोफोर आयु सोर आं होआखैहाय इसानस'आव बिदिनो फार्स्ट फिउ लाइक जामाइजो होनदों आरोना जामाइजो औ मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया नोंनियालाय माबायदि मबाइलखौ माबोरै दोननो जागासिनो मा मोनखो ओमफ्राय आंना गाज्रियानो गाज्रि दानो दं होनदों आरोना ओइ सानसुआ मानो गाज्रि जा सिंगेल वाया आदसा हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ सिंगेल वाय आगै राजु मा खालामदों सना जादों होनदों ना जेबो खालामाखै आयुषा आंखौ बौजी ना बौजी नमस्ते बोला आयुष ने नमस्ते आयुष ओमफ्राय जाना नन्दा कुमार भेरि नाइस बोला थेंक इउ भेरि नाइस ओमफ्राय लकेल हाय बाजै सना मा खालामदों आं दैना दायना आं दायना ना मा जाखो लकेल आदसा आङो नै दसे मा होनो रायज्लायनो फैदोंमोन आरोना दायना ना मा जाखो बेलाय ओमफ्राय जोंहा बिरिलाबार हाय हेल' आब' होनदों हेल' बिरिलाबार हेल' आगै जोंना जोंहा नन्दाया मा होनगोन नन्दा कुमारा हाय बोला हाय हार्ट I love you baby बोला अच्छा सेम टू यू सोमखोर हाय गावदां दाना हाय गावदां होनबाय जा ओइ सानसुआ आथिं सानायानो थिग जायाखै दाबो होनदों ना अ आथिं सादों आरोना मा जानायमोन आथिं सानाय मा होनो ओइ सानसु ओमफ्राय जोंहा सिंगेला मा आदसा मा ओंख्रि संखोलै बाजै होनबाय ओंख्रियानो जेबो मैगं गैया दालिसो रुबाय आरोना सिंगेलाखै आयुषआ where are you from बोला from बङाइगाव आयुष ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो सना होनदों आरोना ओमफ्राय नन्दा कुमार ना भेरि नाइस फेस बोला आदसा थेंक इउ ओमफ्राय जोंहा सुहिदा
गेमार I love you darling बोला I love you darling लकेल मा होनखो दायना होनदो आरो ना दायना लकेल दायना बर' मा नामलै बेलाय ओमफ्राय जोंहा राजुआ मा होनखो मा ओंख्रि संखो सना होनदो आरो ना ओंख्रिया माबा दालिसो संदों प्रानजित प्रसन्नजित है हेलो प्रसन्नजित हेलो ओमफ्राय जोंहा गुरुआ नाम्बार प्लिज बोला अच्छा नाम्बार प्लिज शिबा हाय बोला हाय लाइक करो प्लिज गाइस लाइक होदो लोगोफोर एसे समायथोंसै terasa अच्छा ओइ सानसेया जानांगौ फुटबल अच्छा गेलेना हान्थुनि गिलायानो अच्छा गदों बेनिखायनो दाबो थिग जायाखै आरो लोमजाना होदेरबावबाय आंखौ जेबो सान्थि गैया होनबाय आरोना हामाखै आरो होनबा मोजाङै नायजा ओइ सानसर आथिंखौ आरो लोमजादेरबावबाय होनबाना डक्टरनाव थाङाखै नामा मोजाङै नायजा जारला होनबाथ' ना मोजां गेलेनांगौलै बोरैबा मोजां गेलेबाबो दुखु मोनो मोननायालाय ओमफ्राय जोंहा दिनेशआ नमस्कार राते राते बोला नमस्कार राते राते दिनेश आई एम फ्रॉम बेंगालोर बोला अच्छा थैंक यू बेंगालोर से मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जोंहा सिंगेला आदसा नंगौ नामा जायोलै बाजै सामफ्रामबो बहा ना बेदर मोनबाय थानो ना बाजै होनदो बिदिनोथ' जाहैबाय जानो लुगैबाबो मोनजायासै नै जारलासो थांनो बानानै थाङासैना गरमखाय दिनेशआ आंखौ इउ लुकिं सो क्यूट बोला अच्छा थेंक इउ फरि लाइक डान फ्रेन्ड बाय थेंक इउ फरि लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय शिबाया मावगो अन बोला अन थेंक इउ अन रखने के लिए शिबा फरिया मा खबर फ्रेन्ड सना होनदों ना खबरा मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'सै फ्रेन्ड रोजा राजा मा होनगो ब्लु हरदो ब्रा सना होनदो आरो ना हरबायमोन दे आङो राजु ओमफ्राय जा मनोहर हाय थैंक यू मेरे दुश्मनी के लिए मनोहरा आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगाव से हूँ मनोहर ओमफ्राय जा ओइ सामसुआ मा होनखो कबिराज नायबाय दं होनदों दे मोजाङै नायजा दे बेसे गोबाव जाखो ओमफ्राय जानायाबा फट'नाया ओमफ्राय सोमखोर मा होनखो गावदां नाब्ला आब' नाब्ले आब' होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा ओइ सानजा मा होनखो फरि जोंहा मा खबर होनदों आरोना जोंहा ओइ सानसुआ ओमफ्राय जोंहा सिंगेलागे आदसा लाइक दान दे बाजै होनबाय आरोना थेंक इउ सिंगेलागै ओमफ्राय जोंहा फरिया ओइ सानस' आगै सना मोजांथ' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मनोहरा राजस्थान बोला अच्छा अब राजस्थान से थैंक यू राजस्थान से मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जोंहा यामिन आली नमस्ते बोला नमस्ते फरिया मानखो दे मोजां नायजादो आगै सना सानस' होनदो आरोना ओमफ्राय जोंहा ओइ सानस' फरि होनबाय आरोना दा सिंगेला आदसा बाजै आं अन दं दै एसे बिजि आं होनबाय दे ओमफ्राय जोंहा मोसिम 315 हाय मैडम क्या हाल चाल है अच्छा है बोला क्या हाल चाल है बोला हाल चाल मेरा अच्छा है आपका कैसा है मोसिम बाईसांग मार्क ना हेलो जी बोला हेलो जी हेलो कैसे हो ओमफ्राय यामिन एकदम डाउनलोड एकदम डाउनलोड
मतलब राजा मा होनखो राजुनि राजा मा होनखो गिदिर बेदर लायदो बारा सना होनदों ना बेदर लायदो बारा सना होनदों आरोना बेदर लायदो सिंगेल लायदो नायबाय जोंहा बोरिया मा होनगोन फ्रेन्ड सना दोनथ'बाय आङो ओंखाम जाग्रोनो दे होनदों दे बोरै दे ओमफ्राय जा यामिन आली आप कहाँ से हो नेपाल से है या खास खत काठमांडू काठमांडू से बोला अच्छा मैं नेपाल से भी नहीं हूँ और क्या बोलते हैं मैं आसाम से हूँ आसाम मैं बोडो हूँ बोडो यामी ओमफ्राय जा सिंगेल बया ओरैसो ओमफ्राय जा मसिमा मैं भी बढ़िया हूँ आप कहाँ से हो बोला अच्छा आपकी बढ़िया है मैं बङाइगाव से हूँ ओमफ्राय जा सलमन ना हाय बोला हाय सलमन हाय खैतारी हेलो हेलो क्या लिखा रे हेलो लिखा ना हेलो हेलो खैतारी हेलो यामिना मा होनखो खाली मेनफोर गरी मेन बरसा साली मेनफोर खालि मेनफोर गरी मेन क्या रियली मौसिम मी मुफीद से हो बोला अच्छा आप मुफीद से हो जासूस ने क्या बोला गुड बोला और सानजा मा होनखो सलमान खानबो फैबाय हनै जाथारलासो हा होनदों आरोना सलमान खान भी आ गया ओमफ्राय जासूसा मा होनखो गुड मर्निं बोला गुड मर्निं जासूस बड़ो जासूसा हेलो बोला हेलो जासूस हा बोला यामिना असम में जॉब कर रही हो क्या आप बोला नहीं आसाम में जॉब नहीं किया मैं आसाम से ही हूँ ओमफ्राय अमरजीत हेलो हेलो दीदी आप बहुत सुंदर हो बोला और हेलो ब्रादर थैंक यू सिंगेला हेडफोन हरबाय नामा हेडफोन मा लाखो ना खोमाखौनो होथेबाय खोमालै आदसा बिदिसो होनबा आगै सिंगेला जा टपिकआ नुजाफैनो हादों आरोना लाइकल' बिमा होनदों आरोना लाइकल' आरोना टपिकआ दे ओमफ्राय जा टपिकआ मा होनगोन एक्सेल मा लिरखोलै टपिकआ सोमखोरा मा होनगोन ओंखाम जाबाय नामा आब' होनदों जायाखै आगै दालिसो रुगासिनो दं टपिकआ मा होनखो हा के यामिना क्या दे हा यामिन आली ओइ सानजा मा होनगोन आङो दसे आवबा लाथ'नि दे बिके आं फैफिनगोन दे दे रेस्ट ला दे देहायाबो सुख गैयाना दे ओमफ्राय जोंहा पंकजआ मा होनगोन I am from Ayuda ना do you like Ayuda बोला आजो अच्छा क्या लिखा Ayuda आजू do you like हाँ I like ओमफ्राय मौसिमा मा होनखो आप मेरी घर वाली जैसे हो आप मेरी घर वाली जैसे हो लगाई तुमान आपको क्यूट में से नियर खाइलू खोर को बोला
अमेरिकार बादि जैसे हो बोला ओमफ्राय जा आमीन ने क्या बोला मैं फुटबॉल अच्छा मैं फुटबॉल बोल ओमफ्राय मसी मामन का आपकी जैसे देखते हो बोला अच्छा आपकी जैसे देखते हो सिंगल हुआ मान गान खोनासंना कम्पिउटार आदसा नाब्लाबाय दंलै बाजै डिउटियावसो होनदों नोङो गानसो खोनासंदों आरो होमबाना आङालाय खोमासो होथेरबाय होनना मा सानदों आरो ओमफ्राय जोंहा राजुआ आङो थांगासिनो जारौ सना माइनाव बोरमा बेदर लाय ना नानै संनानै दोन संनानै दोनल' सना माइनाव होनदों आरो ना दे जागोन दे बोरमा बेदरसो जायो आरो ना राजु ओमफ्राय जोंहा सिंगेला मोनखो आगैया थांखो सिंगेला दे बिहरबाय आइया आंना थांबाय नामालै आना गान खोनासंना आं थांगासिनो होनबा सिंगेला गैया गान खोनासंदोंनो यामिना आलि सिदिया यामिन मैं तुमसे दोस्ती करना चाहता हूँ बोला अच्छा दोस्ती करो आपको रिटर्न मिलेगा ओमफ्राय जासूस गुड बोला यामिन क्या है रे ओमफ्राय जासूस खाना खा लिया क्या बोला खाना नहीं खाया जासूस बर' जासूस ऑन थैंक यू ऑन रखने के लिए यामिन अली क्या रे गल गल को क्या दिया सिंगेला अच्छा बाजैनि के हा होनदों ना जासूसा ऑन होनबाय जासूस हा जासूस बर'नि हा Number dua. Masih pernah ya bu, dengar. Mana jeli nih man cile? Ada ke? Betul kayu itu. अच्छा, roh. ओमफ्राय खालामगोन नामा जासूस ओमफ्राय जा यामिन अन थेंक यू अन रखने के लिए ओमफ्राय सिंगेल गैया मा होनदों आदसा बाजै आङो ओंखारथ'बाय दे नेक्स्ट लाइफ आव लोगो मोनगोन दे सिंगेल आगै दे ओमफ्राय जा जासूसा अन थेंक इउ ओमफ्राय जा अनसुमै बर'आ मा खबर फ्रेन्ड दं खबरा मोजां आंनिया ओमफ्राय जा यामिना मा लिरदोंमोन आइ लाभ इउ टु लाथा आदसा सेम टु इउ यामिन मानसियालाय मानोथो दलद थाया जौसिन थालायलांखाय अनसुमै मा खबर फ्रेन्ड जाबाय ओमफ्रायो नागालेण्ड गुड बोला नागालेण्ड बर' गुड यामिन नागालेण्डआ हेल' बोला हेल' राजुआ एन 67 लै दान मा जाखो आइजोआ होनबाय खोमा ना आइजो हाजोआ ना मा हाजार मा लिरखोलै राजुआ ओमफ्राय जोंहा नागालेण्डआ हेल' होनदों हेल' यामिन दे नागालेण्ड गुड मर्निं बाय गुड मर्निं नागालेण्ड बर' ओमफ्राय जोंहा जेरिमियाया हनै आंना नालेब दिनैसो होनबाय आरो ना नालेबा दिनैसो जाफैबाय आरो ना ओमफ्राय जोंहा नागालेण्ड बर' हा हास्राय नागालेण्ड बर' तु हास्राय ओमफ्राय जेरिमियाया आंखौ बांसिन मिनि हरब्रा जाबाय आरो
आंखौ बांसिन मिनिनायाबो बांसिन थालायो नामाब्रा जेरेमिया लाइक होदोलै लोगोफोर समायनायनि लाइक होदो ओमफ्राय यामिना मा होनखो यामिन आली क्या बोला आप अपना नंबर फेस पर बोला फेस पर मेरा नंबर अपना नंबर अच्छा ओमफ्राय जेरिमिया मा होनखो जेरिमिया राबाया होलायालां दिनैबा होनदो आरोना होलायालां दिनैबा जाबावबाय आदसा रदे जाबाय आरोना आदसा होला ओमफ्राय आरो रदे आरोना अबाव थांनोनो अबाव थांनोब्रा जेरिमिया सोर गोदानमोन जइन जादों लोगोफोर नोंबायदि मानसिफ्राव नै राजा मा होनखो राजाखौ सोंदोंमोन आदसा आं राजाखौ सोंदोंमोन आं मा जाखो होननानै सना जारौ होनदों आहा दरखांनाया आथिङाव नांजादों थङाला बुबाङाला माबा दरजा थांदोंमोन आरोना ओमफ्राय आथिङाव नांजादों ओमफ्राय जा निजोम हेलौ जि होनदों ना हेलौ निजोम ओमफ्राय जोंहा जेरिमाया होबाय दै गाबगोन मा होनखो गाबगोन ना आंहा गाबगोन ना आंहा गैया होनबाय आरोना आदसा होआबा गाबगोन नालाय होबाय आरोना दे गोजोननाय थाबाय यामिनाले मा होनखो दोस्ती में नंबर मांगा जाता है बोला अच्छा हाँ मांगा जाता है दोस्ती में नंबर यामिन आली अच्छा दे भिजिट बाजैया अबे गामिनि होनदोंना आदसा आङो मा बङाइगावनि भिजिट दे लोगोफोर कमेन्ट खालामदो कमेन्ट बेखौ सुबाय थानोसै नामा नोङो आदसा मानोसो सुबाय थाखो नोंलाय अच्छा या जामिनाली जामिना नंबर बोलो ना अपना बोला अच्छा नंबर कैसे बोलो स्क्रीन में सबको मिल जाएगा यामिन
संजय हेलो संजय कहाँ से हो बोला जी मैं बङाइगांव से हूँ संजय संजय ने क्या बोला और पुणे महाराष्ट्र में आया करो बोला अच्छा महाराष्ट्र में आया करो बोला अच्छा ओमफ्राय क्या बोला रॉय लाइक सब्सक्राइब वालिसन ना रॉय लाइक सब्सक्राइब करने से हमको क्या मिलेगा अच्छा आपको भी रिटर्न मिलेगा अगर आपको चाहिए तो आपको भी रिटर्न मिलेगा लाइक सब्सक्राइब करने से रिटर्न मिलेगा आपको भी pada zaman ke जेबो नामा जेबो जायासै नामा राजाया सना मोजां नाय अन्थाव बाथाव गथ'खौ सना जारौ होनदारोना सुलागासिनो एसे दोलाबाय खोमा फिसानो दरजाया नांनानै ओमफ्राय जायामिन क्या दिया यमन संजय हम आपको हमारा पुणे अच्छा पुणे शहर घुमाएंगा बोला अच्छा ओके संजय ओमफ्राय यामिना मान नंबर देने में कितना टाइम लगता है आप बोला नंबर देने में टाइम लगता है क्योंकि स्क्रीन में बोलो तो कैसे बोलो सबको सुनाई देगा सब ले लेगा गड़बड़ हो जाएगा सब खोमथा हेलो होनदों हेलो खोमथा बिटिवाइ थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि बुसना फैनायनि थाखाय यामिन गल ओमफ्राय जा पिन्टु गेम अफार पिन्टु नाम बलसन रॉय ना यू आर क्यूट मदर बोला ओ थैंक यू नागालैंड गुड बोला नागालैंड हंस रहा है नागालैंड बोलो ने नागालैंड हेलो बोला खोमथा बिटि मा ओंख्रि संखो बाजै होनदों ओंख्रिया माबा दालिसो ओमफ्राय जा पिन्टु क्या नागालैंड है नागालैंड बर'नि खाना खा लिया क्या बोला खाना नहीं खाया अभी बना रही है नागालैंड हेलो बोला हेलो ये मीना खाने मर्द कोना अपना बोला मर्द कोना अपना बोला कोना अपना नागालैंड बड़ो क्यों रो रहा है किंतु यम्मी क्या यम्मी नमन के मैंने तो भेज दिया अपना नंबर आप अपना नंबर नहीं भेज सकती बोला अच्छा कहाँ भेजा आपने और मैं कहाँ दूँ और आपने कहाँ भेजा मैंने नहीं देखा यामिन ओमफ्राय जा खोमथाया मा होनदो बेदर गैया नामा होनदो बेदर गैया आङो खोमथा ओमफ्राय जा यामिना मा होनगोन पेंसिल का नंबर सलाती हो आप बोला सलाती हो आप बोला
जुता नंबर ओमफ्राय जा मा बालेसन रय what language do you speak at बोला language अभी मैं at home बोला बोडो लैंग्वेज ओमफ्राय जा संजय मा हमारे पूरे शहर में नवरात्रि में अच्छा बहुत मज़ा आता है बोला अच्छा नवरात्रि ओमफ्राय जा खोमथाया मा होनखो माहानि बाजै लालाय दाना आच्छा आं माबा मा होनो बङाइगावनि खोमथा जा राजुआ मा होनखो नोङो आपि खाना नों अपी म राजू ने क्या बोला अपी खाना खाएगा बीबी तोरा रोक बाय बाय बोला तोरा रोक बाय बाय अपी खाना खाएगा बीबी तोरा रुक बाय बाय बोला ओके राजू बासु ओमफ्राय जा खोमथाया होनदो आरोना बोला खोमथानो ओमफ्राय जा मन्टुआ हाय बाजै होनदों यामिन क्या पेज ओमफ्राय जा मन्टुआ हाय बाजै होनबाय हाय ओमफ्राय यामिन ये क्या है यामिन आली क्या है ये ऐसा ऐसकिया मा होनखो समायना नुथारदों बाजै दिनै होनदोंना आच्छा थेंक इउ ऐसके ओमफ्राय जा Ditvia how are you बोला अच्छा आई एम फाइन आप कैसे हो ओमफ्राय जा अर्जुना हाय होनबाय हाय अर्जुन you are from बोला from बङाइगाव आसाम ओमफ्राय ऐसकिया मा होनखो मा ओंख्रि जानाय बाजै होनदोंना मा होनो ओंख्रिया मा दालिसो आरोना ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय जा खोमथाया आङो ओंखारथ'नोसै बाजै खामानि दं आंहा होनबायना दे खोमथा दे खामानि दंबा साइड अमित नेपाली बोला नेपाली नहीं हूँ मैं बोडो हूँ बोरो हूँ दित्या हिंदी बोला हिंदी ओमफ्राय जा सोनुआ मा होनखो बाजैया मा ओंख्रि जाखो होनदों आरोना सोनु बसुमतारिया ओंख्रिया दालिसोमोन ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै संजया हमारा पुणे में नवरात्रि में अच्छा देखने को बहुत अच्छा है बोला बहुत अच्छा होता है क्या नवरात्रि में सागरा हाय विके वंदना हाय सागर ओमफ्राय जा दित्या you know how much language बोला you know how much language आपको समझ में नहीं आ रहा क्या मैं तो बोर्डो में बात कर रही हूँ ओमफ्राय जा खोमथाया मांगो ओके बाजै बाय बाजै होनदोंना दे बाय खोमथा बाय साइड अमी OMG सेम नेपाली बोला अच्छा सेम नेपाली जैसा लग रहा है क्या पैसा सागरा बीके भी नेपाली है साइड बोला बीके भी नेपाली है साइड बोला दित्या
स्माइल थोड़ा स्माइल हाँ बादा अच्छा है बोला थोड़ा स्माइल बादा अच्छा है थोड़ा स्माइल थोड़ा अच्छा है क्या लिखा है did did पक्का did पक्का ये मेरा एक था श्योर मोट हाँ शिरो मोट gara rumah did तुम बहुत अच्छा did ini क्या बोला तुम बहुत अच्छा आस्ती हो बोला अच्छा ओमफ्राय जा सुनु मा होनदो मा खबर बाजैनो ना खबरा मोजां सुनु आंनिया सागोरा मा होनदो नोङो आदाव नाङा नाङा आंनि एक्स गार्लफ्रेन्ड होनदों आहा होनदों आं बिदिनो सानदोंमोन ओमफ्राय जा सुना मा होनदो पाबि बिस मालिकलै पिस देखो पिस देखो कॉकरोच है बोला कॉकरोच पाबी फिश अच्छा पाबी फिशे देखो कॉकरोच है बोला अच्छा फिशे कॉकरोच है मेरे फिशे अच्छा कॉकरोच नहीं है सब पक गया कॉकरोच ओमफ्राय जो सोमखोरा मा होनदो फिल्म नायदों होनदों फिल्म नायदों आरो सोमखोर दे मा फिल्म नायदोंबा ओमफ्राय जा सुना मा होनदो मैंने मजाक कर रहा था बोला कोई बात नहीं सोनू बसुमतारी ओमफ्राय दिपिया मा होनदो कौन सी भाषा बोलती हो बोला बर' भाषा बोल रही हूँ मैं दिपि सागरा मा होनदो डिड टू इउ मार हाँ टू यू मेरा है ओ बोला ओमफ्राय राजु मा होनखो मोनबा पस्ट मा होनखो मोनबा पस्ट आएगा अच्छा मोनबा पस्ट आएगा आंखौ मोनो सरना फैदां थाथ'दो नों ओंखाम जानो लाग्रोनोसै आं माइ डार्लिं मिसुलि बाय होनदों नामा राजुआ Pandai teki. क्या हुआ अच्छा हुआ क्या अच्छा हुआ. Bikin dulu. ओंखाम जानो होनदों नामा राजा दे ओमफ्राय जा डेट पीने क्या बोला नेम लिखा है क्या बोला नेम लिखा है मतलब नेम लिखा है का ओमफ्राय जा सागोरा मा होनगोन ये चेन्नाई से लैंग्वेज mandarin है did भी बोला चेन्नाई लैंग्वेज mandarin अच्छा सोमखोरा गिरबो मा होनदो जा सोमखोरा मा होनखो बा बुलायनाय नायदों होनदों आदसा बुलायनायसो नायदों होनबा फिल्मखौ दे सोमखोर मोजां नायथार ओमफ्राय जा दिपिया अके सागोर बोला सागोरा मा होनखो सोमखोर माबायदि बुलायनाय जाखो हाहा होनदों आरोना ओमफ्राय जा दिपिया मा होनखो हिन्दी आती है क्या बोला
हिंदी थोड़ा थोड़ा आती है डिटफी वैसे सागरा मान के डिटफी बीके हिंदी नहीं आती है हिंदी आती है हिंदी नहीं आती है हिंदी आती है वैसे डिटफिया ओके बोला यामिन अली आप अपना नंबर देने में दिक्कत हो रहा है क्या आपको सीसी कोई अच्छा आपको अच्छी कोई गलत गलत बात ऐसे कोई गलत बात नहीं करूँगा आपसे बोला अच्छा नंबर ओमफ्राय यामिन सागरामान नों माइसे मोजांब्रा बिकि होनदों आरोना बा सागरा आदसा थेंक इउ ओमफ्राय सोमखोरा मा होनखो सागोर बासु फिलिम बुलायनाय होनदों आरोना फिलिम बुलायनाय नायदोंनो ओमफ्राय जा फिनफुआ मा होनखो काहा से हो हाबि जी बोला आदसा मे बङाइगाव से हु फिनतुराम ओमफ्राय सायम सायम कुमार आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगाव से हूँ सागरा मा होनदों यामिन अली नंबर चाहिए तो मुझे ज्वाइन करो बोला सागर ने अच्छा पिंटू ने राम ने हाय बोला सागरा मा होनखो पिंटू मेरा एरिया से हा बोला दे फिसा खालामदे लोगोफोर कमेन्ट आदसा आंना मा थांजोब्बाय नामालै जेरिमिया साइन कुमार क्या बोला राधे अच्छा थाबोबाय र' किन्तु मेरा अच्छा सागरा मा होनखो सायाम कुमार बिहार कटिहार जिला से है क्या बोला सागर ने पूछा ओमफ्राय सोमखोरा मा होनखो फुथुलानिसो नायो आं होनदों फुथुलानिसो नायोनो मानसिनिखौ नाया खोमा होमबा सोमखोरा ओमफ्राय जोंहा जिरिमाया मा होनखो खदाल हाथाइखौ बारा दा खिथासै हो होनदों जै मानो बिदि नुयोबा ने स्क्रिनावबा मिनिबानो नुजायोबा मा खालामबावनोब्रा जिरिमिया ओमफ्राय आन्दायलायबाय नै नोंनि कमेन्टखौ फरायनानैसो आदसा ओमफ्राय जोंहा सागोरा लाइक दान होनबाय ना थेंक इउ सागोर गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय सार्लिस ना बुम सीधे बुम क्या लिखा रे सीधे वाला ओमफ्राय जोंहा सागोरा माखो जेरिमिया थोद बिदि दा बुंब्रा एथ' मोजांखौनो होनदों आरोना एदाव जारला जाबायना जिरिमियाबा माबा हाथाइखौ डिस्टार्ब मोनो बेहा माबा ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो खारबाय नाब्ला या होनदों आरोना नाब्लाया होनबाय जोंहा सागोरा मा होनखो सार्लिस पाक्का सार्लिस पाक्का होनदों आरोना
सागरा मा होनखो सोर नाब्लाब्रा होनदों आरोना सोर नाब्लानो सोमखोरा मा होनखो बिखौनो होनदों सागोर होनदों बेखौनो होनदों जेरेमाया मा होनखो माकास हो मा कुसो ला हाहा मा मिनिखोब्रा जेरेमाया मा ओमफ्राय जोंहा चार्लिस मा होनगोन एसामिस नहीं जानती तुम बोला एसामिस नहीं जानती मैं एसामिस नहीं जानती ओमफ्राय सागरा मा होनखो ए नाब्लासो नामा थोद नङालै आंनि गावदांसो होनदों आरोना आदसा नाब्लासो नामालै माबानिया आं ओमफ्राय जोंहा सागोरा हा हा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो ए सागोर बासु नोंनिसो नामा होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो कौनसी एसामिस चार्लिस बोला कौनसी एसामिस ओमफ्राय जोंहा ददेरे बर'आ हेलौ होनदो हेलौ ददेरे बर' हेलौ ओमफ्राय जोंहा सागोरा आयुलै ब्र आंनि मेथाइमोन होनदो मेथाइमोन आरोना ओमफ्राय जों सोमखोरा मा होनखो ओइ आब' ददेरे या बहानिलै आब' होनदो आंनाव सोंखो ना माखोथाय ददेरेया ना ददेरखौ सोंखो ददेरेनाव सोंहरदो बहानिथाय ददेरेया बहानिमोनथाय उदालगुरि खैजानोसै खोमालै ददेरेयाबो चार्लिस ने क्या बोला ओके वेयर आर यू डूइंग वेयर डू यू बिलोंग फ्रॉम बोला अच्छा इंग्लिश को रोंलायलाङा ना मैं अभी बङाइगाव से बोल रही हूँ मतलब मैं फ्रॉम बङाइगाव ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनखो सोरनि थाबोखोलै मेसेजआबो पिन्टुआ अच्छा पिन्टुआ मा होनखो पिंटू ने क्या बोला था हाँ नंबर मिलेगा भाभी जी बोला नंबर मिलेगा नंबर चाहिए आपको जोंहा ददेरेया मा होनदो आङो बाक्सानि आगै सोमखोर होनबाय जोंहा ददेरेया ओमफ्राय सोमखोरा ददेरे होनबाय आरोना जेरेमाया मा होनखो बिनानावखौ जाद एदावनो जा मोजां मोनखायोलै आं होनबाय आरोना अननासो एदावदोंलै नालेब होनदों आरोना जेबो नङा दे एदावनाया ना अननानैसो एदावदो आरोना नालेबखौ सागोरा मा होनखो जोंहा ददेरे बिखां फांदांखौ आंबो सोंफेराखै हा हा होनदों आरोना ददेरे बिखा फांदांखौ आंबो सोंफेराखै होनबाय आरो सागोरा ओमफ्राय जोंहा ददेरेया सागोर आदा मारै खबरा होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा सागोरा सी बिलं टु चेन्नाइ फ्रम बिजिं जालायलाङालै बिजित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनखो सागोर आदा आं बिखा बाक्सानिसोलै खाख्रब हाहा होनदों आरोना खाख्रब आदसा बाक्सानिसोलै खाख्रब हाहा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरना मा होनखो फार्स्ट टाइम आंखौबो सापर्ट खालामदो दे आब' होनदों आरोना दे सापर्ट खालामगोन आङो बिरन मा होनो कमेन्ट हरनानै दोन आंनि भिडिअ'आव नोंनो बेग हरफिनगोन आं साब कमेन्ट खालामनानै दोनहर दे आं नोंनो बेग हरफिनगोन दै बिरन दायो ओमफ्राय जोंहा चार्लिस ना बङाइगाव अच्छा बङाइगाव से हो लेकिन एसामिस नहीं जानती मियाँ हो कि क्या तुम बोला मियाँ बङाइगाव में जो साइड में लोग रहता है ना वो सब पे एसामिस नहीं जानती कोई को तो मतलब हिंदी भी नहीं आती जो टाउन एरिया में रहता है वो सबको आता है
Gary मेरा कमेंट super माबा आन्दायलायबायलै एखे जेरेमिया थांनोसै होद ब्लु आन्दायबायसो आंहासो होद गोदानफोरखौ जयेन जानोसै कमेन्ट हरनो थिन होनदों आरोना आरो दे जयेन मि सनाफोर होनदों ब्लु हो आब' होनदों र' आंनि कमेन्टआव अबाव थांखो ददेरे बिखा भांग्रां होनबा ददेर सागोर आदा मारै खबरा होनबाय सागोरा सि बिरं फरायबाय आङो सागोर बिरं फार्स्ट टाइम होनबाय अ फरायबाय ओमफ्राय बङाइगाव ददेरेया निउ दंब्ला सापर्ट मि होनदों आरोना अय निउ दंब्ला सापर्ट मि होनबाय सागोरा ददेरे बिखा भांग्रां नांगौ नामा होनदों आरोना नांगौ नामा नो सोमखोरा ब्लु हो आब' नाब्ले होनदों आदसा र' सोमखोर सिदा थांगासिनो ब्लु होबाय दे आगै सोमखोर ओमफ्राय जोंहा ददेरा मानगौ ओइ सार्लिस इउ मिया नाहि रे बाबा याथ' गरिया मिया नाहि रे ओमफ्राय जा अमिता मा होनगो आं ओमफ्राय अमिता मा ओंख्रि होनदों आरोना ओमफ्राय ददेरेया मा जा ओइ खाख्रब आदा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सोंहां जाखांबाय नामा बाजै सना होनदों जाथ'वाखैनो सोंहां बिबोनां सना ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनगो जयेननि सनाफोर होनदों आरोना जिरिमाया थांनोसै होनबाय थांसै आरो नोङो ना दे ओमफ्राय सोरनिबा कमेन्ट थाबाय नामा बेयाव थादोसैलै ओमफ्राय सागोरा मा होनगो बेखे गोदानफोरखौ जयेन जानो थिन कमेन्ट हरनो थिन होनदों ना सागोरजों जयेन जानोनो लोगोफोर कमेन्ट हरनानै दोननांगौनो सागोरनाव ओमफ्रायो ददेरेया मा होनगो जोंहा र' जिरिमिया आदा दसे थाथ' होनदों थांसै ओंखारलायबाय जिरिमियायाबो सागोरा मा होनखो बयबो सापर्ट हो ददेरेखौ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया जोंना दालिसो आगै जिरिमियाया नालेब आलु ना बायबाय दे होनदो बाय जाथारबायानो आरो दे बायबाय जिरिमिया ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनखो सापर्ट सागोर हायिया बोला ओमफ्राय जोंहा सोमखोरा ददेरे थांनोसै नामा होनदों आरोना ददेरे थांसै नामा होनो सागोरा मा होनगौ अमित साब ओमफ्राय कमेन्ट होनदों आरोना अमित साब खालामनानै कमेन्ट खालामनांगौनो सागोरनाव ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनगो थाङा र' दसे दं होनदों आरोना ददेरेया सागोरा मा होनगो सोंहां नोंबो लोगो जाब्रा होनदों सोंहां लोगो जानोनो सागोरजोंबो ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनगो ब्लु दे बेहेना बोला बे ब्लु होनायखौ बेनिफ्रायसो रोंदों दे ददेरेनिफ्रायसो ब्लु होनायखौ ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन सोंहाङा ब्लु होदोंमोन ओमफ्राय जोंहा बाजैया मा होनदों साइज आदसा साइजथार होनदों है साइज नङा ओमफ्राय जोंहा या मेरो माया या मेरो माया तुम नेपाली हो बोला अच्छा मैं नेपाली नहीं हो बर' ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनगो ये गार' मिया बोला सागोरा मा होनगो जोंहा 40 नाम्बार गर
नंबर गार कोड सार्लिस तुम्हारा कोड बोला सागोन ने सागोरा मागो माया हो सोमखोराब्लु होबो होलोयाबो आया होदोंमोनलाय आङो माबा मा होनोमोनलायो सोमखोराखै होबायमोन ने बाजा ददेरिया सापर्ट आइडि दंबा हरदो होनदोंना सापर्ट आइडि दं नामा ब्रा दंब्ला हरदो होनबाय आरोना ददेरिया सागोरा मा होनखो बिरन बड'खौबो सिनाया बिरन बड'खौ सागोरा मा होनखो सोमखोर आङो बिकेखौ लादो दे सोमखोर आं बिकेखौ लादो दे होनदो सोंहाङा मा होनखो बहानि बाजैया होनदोंना आदसा आङो बङाइगावनि जायगा मोजां सागोरा मा होनखो लासै दे होनदो आरोना ओमफ्राय जों सोमखोरा मा होनखो सागोर मानो होनदों ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनखो मोजां सोलाखो आदा खाख्रब होनदो आरोना ओमफ्राय जों सागोरा मा होनखो आं लासै गोदो एसे मेगन मेव खामोन होनदो आरोना मेव खामोन बावसो कमेन्ट थाबाय माबाबायलै हाबनानै थाबाय माबायाव ओइ मानो साउन्ड एफा गोसा होयोब्रा नोंलाय नैबे सोरनि कमेन्ट थाखोदै ददेरा मा होनखो आं गान दामनाया कपिराइट मा बुंबावनोलै फिसालाखौ जारलाखासो नागा नामा नाङा नामा नोंना होनदों गान दामाखै फिसाला मबाइल नायदों मा बुंबावनो ओमफ्राय सागोरा मा होनखो ददेराया मा खबर होनदो आरोना ददेरे मा खबर होनबाय जों ददेरे मा होनगोन दं मोजाङैनो आदा खाख्रब होनदों आरोना नामा खाख्रबसो ओमफ्राय MMB आदसा ओइ बिके आनैसो आबै रानि बोरो आंनो रिसार्ज हरनो होननाया जाबाय आइ गावसो हरनांगौ आंनो MMB रिसार्जखौ गासो नोख्रि मावो आंथ' जेबो मावाना आं रिसार्ज सोनांगौबा सोरनावबासो थांगोन फ्लंनो खथ्थ' 350नि बारा लस जाबाय आंहा ओमफ्राय जोंहा जिरिमियाया मा होनखो जागोन दे ददेरे होनदो आरोना ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनखो नमस्ते MMB होनबाय ददेरेया MMB आदा प्रफाइला सोलायबाय नामा होनदों ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो सोमखोर ब्र बिदिनो जारिमिन दं लाना खारनायाव दुब्लि बारि होनदो आरोना खारखुमानाया खम जादों हा होनदो आरोना आदसा हिनजावखौसो बिदि लाना खारदोंमोनदां सागोरा ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो सोमखोर होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो आब' ददेरेया माइ गायनो गोरोंथार होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सार्लिस सागोर मर घर गुवाहाटी बोला जोंहा ददेरेया सोमखोर आगै इसे हा होनदों आरोना सागोरा मा होनखो MMB ब्लग डाइरेक्टलि मा रिसार्ज जाखो आंनिसो रिसार्ज बियो होनदों आरोना ओरै जोंहा जिरिमिया मा होनखो आंखौबो आगोल लिंदों होमबा नालेब आङो 50 बोसोर जानोसै हा होनबाय आदसा आंखौबो आगै लिंदो होनदों आरोना लिंनांसिगोनानो आरो लिंखांलाबायोना नोंखौ बिदा लिंनोसैब्रा होमबालाय नै ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनखो कय नाकि मय गुवाहाटी
सारलिस बोला खारलिसनि सारलिस ओमफ्राय जा सोमखोरा मा होनखो सागोर पार्टि दं नों ना माला होगोन होनदों आरो ना सागोर पार्टि दं नों माला ना माला होगोन होनबाय जा नागालेण्डआ हा मिनिबाय हास्राय नागालेण्ड सोमखोरा ददेरे होनबाय सागोरा मा होनखो सारलिस हय नाकि मर कर बङाइ अल्स' बङाइगाव बोला ओमफ्राय जा ददेरा मा होनखो जेरिमिया आदा दिनैनिफ्राय नोङो आंनि फंबाय जाबाय दे हा बिदिब्ला होनदों आरोना ओमफ्राय जा ददेरा मा होनखो वेलकाम नागालेण्ड होनदों आरोना सागोरा मा होनखो ब्र एबार मोनसे आसखाय लाना थांनोसै मोनसे पसाके लाना थांनोसै होनबाय मालै सागोरालाय ओमफ्राय सारलिसा मा होनखो बर' मद थामाम दे बम निसा बारा बुजिलाय माबा लिरबाय ओमफ्राय जों मा होनखो बर्मन नामा बर्मन हाय बोला हाय बर्मन आइमेनबिया मा होनगोन ददेरे सिस्टार बेयो आइदिसो होनदों बेखायनोथ' माबाया बिदिब्रा बेना ओमफ्राय जा सागोरा हा सारलिस बम्ब आसे नों होनदों ना बम्ब एसे ना बोला ददेरा मा होनगो एनेकुवा नाकि आदा होनदों आरोना ददेराया एनेकुवा सागोरा मा होनगो बि ब्लक आङो मेगन साबाय दै अमा होननानै बिदि नायबाय आरोना इसो ओमफ्राय जों सोमखोरा मा होनगो आं बायदि सोमखोरा मा होनगो आं बायदि दुस्थ'थारना आब' नों ना फिसालाया होनदो देन्जारसो हारसिंनो देन्जारखा नोंबो दुस्थ'सो होनबा सोमखोराखै दे गथ'सो खोमा ओमफ्राय जोंहा मा होनदो जिरस बसुमतारी हा ना जिरस बसुमतारी हाय जिरस ओमफ्राय सागोर अके सनाफोर आङो दुगैनो होनदों दुगैनो दे ओमफ्राय जोंहा ददेरेया कमेन्ट फरायनाया लाद्दा होनदों आरो जाबाय माथो होनदों आदसा ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनदों थिखोना मादि होनदों बिया मा होनदों निस्सय ददेरे फन्टि बोला निस्सय ददेरे फन्टि सागोरा मा होनगोन ददेरे आङो फुङावनो बिरनो होनदों आरोना फुङावनो बिरनो होनबाय नामा ओमफ्राय ददेरा मा होनखो बेस्थ' नामा आदासो होनदों नामा होनबाय ददेराया जोंहा सागोर होननानै मिनिबाय जोंहा बिबेकआ मा होनगोन आपुनि कट थाके बोला आदसा मय बङाइगाव ओमफ्राय जोंहा ददेरा मा होनखो फुङावनो दुगैनांगौब्रा होनदों आरोना आ जा सागोरखौ आं सिनायासैलै बानायसो आङो सोंनायसो होनदों सोनायसो होनदों सागोरा मा होनगोन ददेरे आंना टाइम गैया खिबा खिना हासुनो रोङा बिदि बादिसो अयबास गैया ददेरे हा होनदों आरोना सोमखोरा मा होनगो फरायनोनो हाला होनदों आरोना ददेरा मा होनगो मालाय लोगोना नङा बिल्डिं बावसो आंना बायला जिलासो होनदों आरोना मालाय लोगोनिया ओमफ्राय जोंहा मा होनगो लै ददेरे सिस्टार होनबाय सागोरा बि नोंगौ नामा अबेनि ब्र' होनदों
ददेरेया मानगो गैला कमेना दि हो दिहियावसो थाजोब्बाय राजस्थान राजथावनियावनो आदसा जेरैहाय मा होनखो कमेना नाम्बार फरायलै होनबाय आरोना ददेरा मा होनखो ओइ आसे क्या सागर इसे क्या सागर भैया जी बोला ऐसे क्या सागर भैया जी राजा मा होनखो हेलौ आमाय from फरायख'नो हालालै ना मा जाखोलै थुवा नोंलाय राजा किं तुमाली ओइ ददेरा मानगो अके एम आदासो होनबाय ददेरा मानगो एम आदायासो आइडिजों सापर्ट खालामना आरो ना आंखौ होनदों आरोना सोमखोरा मानगो ददेरे एलबि लाबो SM मोनबा होनदों SM मोनबा होनदों आरोना ओमफ्राय जा बिकिया मा होनदों हेलौ होनदों हेलौ बिकि ददेरेया मा होनदों कमेना थाथ'बाय राजस्थानाव होनदों ओमफ्राय ददेरेया मा होनदों अके सोमखोर आगै होनबाय सोमखोरा MM ब्लग बर' जयेन खालामनानै नोंखौ होनदों जयेन खालामलाय नायनो नोंखौ होनदों ओमफ्राय सोमखोरा ददेरे होनदों ददेरेया मा होनखो आङो गैला बायबाय बाना गैला दे बायबाय होनबाय MMA मा होनखो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिसो सागोर ब्र नोंलाय होनदों सागोरा मा होनखो आंबो क'क्राझारनि होनदों सागोरा मा होनखो MMB क'क्राझार मा जायगा होनदोंमोन ओमफ्राय MMA मा होनखो बेयो आइडिसो सागोर ब्र होनबाय सोमखोरा मा होनखो थाथ'दो आब' आंबो सोमखोर उन्दुनो ओंखारदों आब' बायबाय ओमफ्राय दे मान सोमखोर ददेरेया MMB आदायासो आइडिजों सापर्ट खालामना नामा आंखौ होनदोंना सापर्ट खालामनो नामा आंखौ होनदोंमोनदां ददेरेया मानसिखौ बाय बाय अल्ड फ्रेन्ड होनबाय सागोराबो चेनेल जों जयेन हरला आइडि मोननायखाय MMB होनदों आरोना ओमफ्राय जोंहा श्रीराम बर'आ अकमिया लिखि दिसे आदसा सागोरा मा होनदोंमोन ददेरे बिखा हांदां बाय बिमा होनदों आरोना आदसा कमेन्टआनो बेयाव दंसै फरायख'नो हायिनि खालामजोबबाय जोङो आदसा लिरदोंमोन थालांबाय नामा आं थांजोब्बाय नामा MMA होनदों आंना कालार गैया सिस्टारासो होनदों आंना कालार गैया सिस्टारासो होनदों आरोना साग्रा मागो बिके आं गाज्रिथार नामा होनदों मा सोंखोलै सागोरा बिके आं गाज्रिथार नामा मानो गाज्रिथार जानांगौ जाखो मानि थाखाय गाज्रि मानो गाज्रि जानांगौ गाज्रि नङा माथो मोजांसो नुदों आंलाय आं जंखायसे बयखौबो होनदों आं जंखायसे बयखौबो आदसा जंखायनायालाय मानो गाज्रि जानांगौ जाखो सागोर गाज्रि जायाखै
मालाय खारखोना माखोब्रा इदि बावलायसोबो ओंखायनोथ' पिकचारा बेलेग मोनसेया फैजाला नामाब्रा नोंनियालाय मोनसेया फैनो मोनला नामाब्रा मोनसेजों नोंलाय ओमफ्राय जासागोरा मा होनदोंमोन जेरिमियाया मा होनदों बहा मेला नाहैनाय थमक गारि गाखोना हो नालाय बुंदो थमक गारि गाखोनाय बुजियासैलाय आं मा मेला नाहैनोब्रा जोंनि जेरिमिया आदा ओमफ्राय जागोरा मा होनगोन बि थमक गारि गाखोनाय बि हो नोंथाङा मा जायगा नोंथां होनदों नामाब्रा नोंथां मा जायगा होनदों आरोना मा जायगा होनदों आरो बि ओमफ्राय जाय मा आंनि कमेन्टआ फरायनाय जाखो बे बिके आनैसो आबै रानि निया मा जाहैबाय नियालाय हा होनदों आबैनिया आदसा आबै रानिनियालाय होनदों ना मा जालायखोब्रा माबा जालायबाय नामा ओमफ्राय सागोरा मागो खख'नि होनदों खख'नि दे सोरबा कमेन्ट फरायनो स्मार्ट दंबा मा होनो कमेन्ट फरायनानै होग्रा जादों आंजों ओमफ्राय जा ओइसके मा होनखो इसके ने क्या बोला नोंसिनिजों बेसे गोसा सान्दुं दुंदों बाजै नोंसिनिखाय बेसे गोसा सान्दुं दुंदों बाजै होनदों आरोना सान्दुङा दुंदोंआनो आरोना जोंनिखैबो ओइसके आरोना ओमफ्राय जोंहा चिरां बर'आ बबे जिल्लानि बाजैया आदसा बाजैखौ जोबोद आदसा समायनाथार नुदों होनदों आदसा चिरां जिल्लानि रोङिखाय बर'नि लिरबाय थेंकिउ बर'नि लिरनायनि चिरां जिल्लानि आङो ओमफ्राय जोंहा लहिदा मा होनखो खरगस लिखाना खरगस बियाव मा होनखो मनिटाइज जानाय चेनेलखौ जों LB आव आदसा बारा फैजाया बिके आनैसो आबै रानि आदसा जेरिमियाया जा मा होनखो थुमलै बेटारि गारि आदसा बेटारि गारिजों बावबायसोलै आङो बोरैसो नुलै मायाव नुनायब्रा नोंलाय मायावबा थाङोना ना फिसालाखौ लायनानै फैनायखौसो नुदों खोमा नोङो होमबालाय जेरिमिया बेटारि गारि गाखोनानै लानानै फैयोना ओमफ्राय जों बिरदावफोर बिरबोलायबाय आरोना बिहावा नै जोंना बिहावा थफिराम दलदिउसि मा जाखोथाय आं बुजियासैलै थफिराम जा राजा मा होनखो मरिजान हाय मरिजान ना ओमफ्राय जा थात्ता कहाँ से हो आप बोला अच्छा बङाइगाव से हूँ सागरा मा होनदों MMB जयेन जाना कमेन्ट हरलाय होनदों जयेन जानानै कमेन्ट हरनांगौनो MMB सागरा थिनदों जयेन जानानै कमेन्ट हरदो ओमफ्राय टाटा हाय बोला हाय टाटा ओमफ्राय सागोरा अके बाय दे होनबाय सागोरा आं दुगैनो होनबाय सागोरा राजु बाय दे होनदों बिरदावा आं हायो लिमोनलायनाय होनबाय आरोना सागोरा डाटा बाय होनबाय डेटा बाय ओमफ्राय जा अनालु बसुमतारी आब' अना आंखौ ब्लु होनानै होलाय आं नोंखौ साफा आदसा
होबाय दे आङो अनालु बसुमतारी ओमफ्राय जा एमएमआ बायो आइडि सोलै सागोर ब्र होनदों ओमफ्राय जा सागोरा एमएमबि बाय होनबाय सागोरा मा होनगोन जेरिमिया सुक बाय होनदों बैजों कमेन्ट मोनसे गारबानो जाजाबायमोनब्रा सागोर माथो जानोखायमोन एमएमबि ओमफ्राय जा मा होमबानो जा मोनगौमोन ना ओमफ्राय जा सागोरा जेरिमिया सुकबाय होनदों सागोरा आङो आर्मिसो एमएमबि हो सिनायो नामा होनदों आरो ना ओमफ्राय जा एसबिके वेर आर इउ फ्रम बोला फ्रम बङाइगाव एसबिके ओमफ्राय जा सागोरा मा होनदों एसबिके फ्रम सी इज फ्रम चेन्नाइ चेन्नाइ हंकन हंकनखौ जिरिमाया मा होनगोन जा खुसि जादों मालाय नालेब समायना आदसा समायना होनजाबाय आदसा बिदिखायसो होनबा होनजा नायखाय होनदों आरो ना हाथायानो लोमाखै मिनिदे होनदों मिनिदे होनदों आरो ना ओइ आंखौनो मा होनो फरायनो रोङिखौनो मिनिनो ओंखारबाय थायो आङो जेरिमिया दा ओमफ्राय कुमारा मा होनगोन जा हाय डार्लिं बोला कुमार आदसा राजा मा होनगोन रावबो रदो आङो खिदों दसे होनदों आरो ना राजुआ आदसा एमएमआ जानांगौ आयु आङो गियोलै सागोर ब्र आयु गिबावबाय गनद्राय आदसा बारग्राफोरखौ होनदों आरो गनद्राय बाग्राफोरखौ गिबाय आरो सागोरा मा होनगोन एमएमबि सिनायोबा खिन्थादो माथो सिनायो होनना होनबाय ओमफ्राय जा सानैबो क'क्राझारनिबा ओमफ्राय जा अनालु बसुमतारिया दे आब' आंखौ साब खालामनानै होफिन दे होनदों आं दायो मा होनो भिडिअ नायनानै साब खालामगोन लाइकबो हरगोन आं कमेन्टबो हरगोन दे अनालु बसुमतारी कमेन्टबो हरनानै दोन दे नङाबा आङो आन्दायगोन ना कमेन्ट हरनानै दोन दे ओमफ्राय जा बीएन मा होनगोन हेलो कैसे हो आप बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बीएन ओमफ्राय जा सागोरा अके दे आं थांबाय होनदों दे आइया बेसे ओमफ्राय जा गनद्राय बाजै मा खबर हाय होनदों आरो ना खबरा मोजां आंनिया गनद्राय सोर लाइक होआखै लाइक होदो सनाफोर कन लाइकनि दे लाइकफोर समायनायनि आरो ना ओमफ्राय जा एमएमआ मा होनखो एमएमबिया आं सिनाया खोमालै सागोर ब्र सरि होनदों आरो ना ओमफ्राय जा बीएनआ मा होनखो ठीक में ठीक हूँ बोला अच्छा ठीक है ओके कहाँ से आप बीएन ने क्या बोला आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगाव से हूँ राजा मान के आं लाई डब्लिउ होलां राजु आं लै डब्लिउ होआलां होनदों ना ओमफ्राय जेरिमाया मा होनदोंमोन होदो बयबो लाइक होदो आदसा बै होआलां होनदों आरो ना राजुआ होआलां होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा होदो बयबो लाइक होदो अनदो नालेब आलौखौ होनदों आरो ना आलौखौ ओमफ्राय जोंहा आबिदासआ आइ लाभ इउ बोला आदसा सेम टु इउ बीएनआ मा होनखो खाना खाया आप बोला खाना नहीं खाया अभी भी बीएन
हेल' लोगोफोर मा खालामदों कमेन्ट खालामदोलै मा होनो फरायनो रोङाबाबो मा होनो आंनाबो माबाया जाथोंसै आंनि साननायाबो जाथोंसै लोगोफोर कमेन्ट खालामदो सनाफोर ओमफ्राय जोंहा जेरैनो आङो खनसे बङाइटाउनाव ट्रेन गाखो एरदों होनदों आं खनसेल' आरो होमबा बङाइटाउनाव ट्रेन गाखोफेरबाय खनसेल' गाखोफेरदों नामा होमबा जेरिमाया खनसेल' गाखोथारदों होनबा बी एन क्या बोला था कहाँ से बोला और बी एन क्या बोला था मैं कौन को बोलो बोला माँ कौन मैं हा ये बोलो बोला बी एन बोलो बोलो ओमफ्राय जोंहा जेरिमियाया होनदों आरो ना ओमफ्राय जेरिमियाया जोंहा ओंखाम नोंखौ नुदों आं होनबाय आइ माला नुखो जेरिमिया नुमारदों नामाब्रा जेरिमिया दा नोङो ओमफ्राय जोंहा बि एनआ मा होनखो नोंहा खनसे आंखौ बेरनो मोनबावबाय आंखौ फेरनो मोनबावबाय आंहा खनसेखौनो मोनाखै होनदों आरोना नोंहा खनसे आच्छा नोंहा खनसे गाखोफेरनो मोनबावबाय आंहा खनसेखौनो मोनाखै होनदों आरोना जा बि एन मेफोर बि एनआ मा बिरदावसो नामाब्रा बिरदाव नार्जारि आरोना बिरबोफिनबाय आच्छा बिरदाव ओमफ्राय जोंहा राजबा आङो हरबाय दि 67 लायो दा हा होनदों आरोना आं हरबायदि 67 लायो ना हा होनबाय आरोना दे लाइक हरबाय आरोना दे ओमफ्राय जेरिमाया नुदोंब्रा नोंखौनो मोनदों आरोना नुमारदों नामाब्रा जेरिमिया ओमफ्राय जोंहा कुलग्रि ब्लग हाय आब' मा खबर होनदों आरोना कुलग्रि हाय आगै खबरा मोजां आंनिया नोंनियालाय माब्रै आगै खबरा ओमफ्राय जोंहा बि एनआ मा होनदों हाय मे अच्छा वो कहाँ से लगा आपके हैं वो कैसे लगा बोला अच्छा लगा उड़ के वापस आया ना आपकी वापस आपकी बोला लगा आपकी बोला अच्छा लगा रे बि एन ओमफ्राय जेरिमियाया अलै हसा होनदों आइ नुमारदों नामा बिलाय जेरिमियायालाय ओमफ्राय जोंहा एम मा होनखो होद बिके आनैसो आबै रानि नोङो माखौ देखायनो नांलालै आच्छा मोखां देखायनो नांलालै आं दादा मोनसे आं नायलाय थांबाय मोखां देखायनो नांलालै आङो नोंखौ नायै जा गोसोथोनो लुबैसोबाय होनबाय आरोना नंगौ नामा एमएमबि गावहा हेन्डसामथार ओमफ्राय जोंहा हारसिदा मा होनखो इज योर मेम फैलायबाय बिकज आइ वाट इउ फर आं माबा रोङालै इंलिस
आरो हारसिं मुझे इंग्लिश नहीं आती हर्षित अगर लिखना है तो हिंदी में लिखो हिंदी आता है थोड़ा थोड़ा आती है थोड़ा थोड़ा ओमफ्राय जोंहा कुलग्रिया मा होनखो मोजां आब' होनदों औ आगै दे थेंकिउ मोजांबा ब्लेक कब्राया दसे फैलायबाय आङो कब्रा होनबाय आरोना थेंकिउ गोजोननाय थाबाय जेरिमियाया मा होनखो नोंखौ माथो होआ साना नों आदसा माथो होआ सानना खाथियाव थाङासैलै होनदों आरोना माथो होनाय नङा सानना मानो माथो होआ जानांगौ जाखो रायलायबानो रायलायगौमोन ना आङो रायलायबानो रायलायो आरोना थानो मा होनो बिदि नङा आरो थानो हाया आङो माने मानसिफोरजों रायलायाबा थानो माने रायदावबाथाय रायलायफिनाबा थानो सुखुवा आरोना ओमफ्राय जोंहा राजाया मा होनखो गोजोनबाय नामा सना जारौ माइ दारलिं होनदों आरोना आदसा गोजोनबाय नामा जाबाय ओमफ्राय जोंहा बि एना मा होनखो जेराव गोबाव बिराद गोबाव जाबाय आं बेखौनो सालायिया अनलि वान भिडिअ साब 330 होनदों आदसा ओमफ्राय जोंहा entertainment not entertainment माथो आंनि हिन्जावनि बिब'सो होनदों आदसा सोर जाफैलायखो आंनि हिन्जावनि बिब'सो जाफैलायबाय नामखौबो बुंनो रोंला इन्टारटेनमेन्टखौसो होननोसैलाय आङो ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मा होनखो थांनोसै आं बाय होनबाय जेरिमिया दे होनबा दे राजुआ मा होनखो खानाखौ नामा दाबो ओंखाम मा होनखोलै खानाखौ नामा दाबो माइ दारलिं होनदों ओंखामखौ ओमफ्राय बि एना मा होनखो जोंहा अल दिस इंग्लिश ब्ला एनलि होनलाबायलै होनदों आरोना आदसा ब्लाब्लि होनलाबाय होनदों आरोना ओमफ्राय दामिका मुथिरबायनाय नर्थ इस्ट इन्टारटेनमेन्ट नर्थ इस्ट इन्टारटेनमेन्टआ जोंहा बिनानावा आंनिसो दे बाजै माइनाव होनदों नर्थ इस्टआ ओमफ्राय जोंहा सुरेशा मानके কি খবর দিদি बोला खबर तो मोर फाल আপনার কেনেকুৱা सुरेश राभाना ओमफ्राय जोंहा थानसा त्रिपुरा आरोना थानसा त्रिपुरा सुरेश सपोर्ट बोला ओमफ्राय जोंहा थानसा त्रिपुरा क्या बोला लाइक डन बोला थैंक यू वेरी मच लाइक देने के लिए ओमफ्राय जोंहा रहिमाया हाय आब' होनदों हाय आगै रहिमा ओमफ्राय जोंहा सुरेशा फाल दीदी बोला अच्छा फाल होबा लगे खबर ना फाल होली अच्छा है हिन्दीबो साङोलै जाला हारसानिया जासिनथारलासो दे लोगोफोर एसे रायलायहरबावदो रोङाबाबो दसे फैथ' होदोंमोनलाय आङो 11 माबादा अर्डार होदों नालाय बार'था आदसा दसथाबावसै आङो जोंहा माबा मा होनखो खारेना मा जाखोलै थामसा त्रिपुरा ने क्या बोला सूरज ज्वाइन कर दो बोला सूरज ज्वाइन कर दो बोला ओमफ्राय सिरियास जे हाय आब' होनदों आरोना जेआ हाय आगै ओमफ्राय राजु बासु आं थांनोसै थादो दे बयबो हा होनदों आरोना आं थांनोसै आरो दे राजु बसुमतारी राजु बसुमतारीसो ओमफ्राय जोंहा बि एना मा होनदों ओंखाम थफ्ला लाना
उम नागिरबाबो मोननाय नङा दां नों बिनि बिनानावखौ होनदो आरोना सोर सोर जाखोलै बिदिनो ओमफ्राय ओइस सानसुआ मा होनगोन दाबो दं ना नों होनदो आरोना दाबो दंना नों होनबाय जोंहा ओइस सानसुआ फेसबुक पेज आंना आंना मनिटाइज जाबायमोन होनदों फिल आप खालामनो आदसा फिल आप खालामनो रोङाखैसै आं सोरबा गोरों दं नामा होनदों आरोना सोरबा गोरों दं नामा सोरबा गोरों दं नामाने फेसबुक पेजनि लोगोफोर ओमफ्राय जोंहा जेया मा होनदों निउ साबसक्राइबार आब' होनबाय आरोना थेंक इउ आगै जे गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मिजिं बर'आ हाय होनबाय हाय ओमफ्राय बि एना मा होनखो मालाय दाउसा मावरिया बायदि नायल' जाल'सो मोनो आफिया होनदों ना नायल' जाल'सो मोनो आफिया होनदों ओमफ्राय जोंहा मा होनखो हिमालया हटेलाव नोंजों आदसा मोखां नायलाय ओंखाम जानाय सिमां बाब्रेबा नुदों आं आनैसो बिखे आबै नंगौ नामाब्रा एमएमबि बाब्रेबा ओमफ्रायो ओंखाम मा होनो ज' ओंखाम जानायखौथ' नुबाय ओमफ्राय बिलखौ सोर हरनायखौ नुखो नोङो नों हरनाय नामा बिलखौलाय सिमाङाव एमएमबि बिलखौ नों हरनाय जानांगोन ना सिमाङाबो ओमफ्राय जोंहा ओइस सानसुआ मा होनगोन 100 इउस डलार जाबायमोन आदसा रोङैनि गैया बख'नो हायासै होनदो आदसा सोरबा गोरों थायो दा मा होनो ओइस सानस गोरों मानसि थायोना लोगोफोर गैया नामा खबर लाजागोन ना ओमफ्रायो माबाफ्रावबो नायजायो ना ने मा होनो इउटुब माबाफ्रावबो नायनानै नेट मा होनो लायो बिदिखौ इउटुबफ्रावबो नायनानै सोलोंजागोनलाय ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो आब' जेल' नङारा आब' जे सिरिससो होनदों सेरिंस ना ओमफ्राय जोंहा बि एनआ मा होनखो बि एन प्रडाक्सन गोलाव जायो बिदिबा वास टाइम बा बेसे जाखो नोंनि फेसआ होनदों जा बि एनआ सोंदों नै वाट्स टाइमा बेसे जाखो नोंनि फेसआनो ओइसनाव सोंदों खोमा ओइस सानसुआव नोंनाव सोंदोंदां थांलायबाय लाइना एमएमआ जोंहा मा होनदों नोंखौ अननानैनो आंसो हरदों बाब्रे बिलखौ आबैरानि जाबाय नंगौ नामालै सिमाङाव हरदोंबा मोगथाङाव हरनांसिगोनब्रा नोङो होमबालाय एमएमबि ओमफ्राय जोंहा बिया मा होनदों बि एनआ मानो रोङा जानांगौरा फारि फारि होखाजोबो माथो डिटेल्सफ्रा होनदों आरोना फैफिनबायहाय दे सनाफोर थांजोब्बाय नामाब्रा ओमफ्राय जोंहा जे सेरिन्सआ मा होनदों मा ओंख्रि मोनखो आब' होनबाय ना
दालिसो ओंख्रि आगै ओमफ्राय दालि ओमफ्राय मा जानो जादों आरोना दाउदैबो एवना जानोसै मैगं गैया दखानाव थांनो मोनैनि मैगं जेबो मैगं गैया थांनो बानानै थाङासैना ओमफ्राय जोंहा जेया गुमैया गैया नामा होनदोंना ओहो नोंगुमै गैया आगै नोंगुमैया मानि डिउटियावसो ai mana mày đây hi ha ji ka hả ka ka case má được cái đấy hello Lika hello kahase hello kahase bola hello bungai gau se u ra hi ha ji I love you send me ID ra không được là I love you okay same to you same Opai za zesin za job mawo nama abo gumaya lainnya agै job mawo nang gumaya ओमफ्राय जा BN आ मा होनदों आफि आङो आदार जानो बिरलांनोसै दे होनदों दे BN प्रडाक्सन बिरलांदो दे फोरनो आदार जाफैदो दे टाइमाबो जाबायना Kunal Vishal are you from bola je from Bongaigaon bộ ăn nữa đấy má này chứ hả chắc phải xe abo abo macam ini dia kan aduh kan mình đây là SMS so saya kena dan na aduh SMS so saya tin ang parang siya sih mana siya serin macam sonde mata खाना तो गया क्या बोला खाना तैयार नहीं हुआ अभी भी रानी अमन जहाँ ब्लू होंगे ना ब्लू
ओमफ्राय जोंहा MMBमोन मुस्लिम हिन्जावफोर बायदि जि गोसोम खाख्लोबदो आबै रानि नोंबो आंहा नों आच्छा नोङो नायै गोसोआव एवखां सावखां मोनसैबाय आरो मोनसोबाय जाबाय नोंगौ नामा मा होनो मेगनल' नुनाय खाख्लुमसै होमबा जारलासो जागोन आबि देबर गाहाम देबर गाहाम बाजै ना मा होनो फार्स्ट टाइम कमेन्ट लाइक डान हार्ट थेंक इउ भेरि माच आबि हार्ट दिया कमेन्ट दिया लाइक दिया थेंक इउ भेरि माच फार्स्ट टाइम है ना ओमफ्राय जा रानिया दिनु ना बोला दानुना ओमफ्राय जा रबिराम बिसोरो बर'बाबो मोजां एसामिस लिरनो रोङा बाजै होनदों आरोना नंगौना ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो आब' आंनि गार्लफ्रेन्ड ना मेसेज सजायाखैनो होनदों मेसेज सजायाखै मा होनो मेसेज माने एलबियाव नामा मा होनो एलबियावबा मेसेज जायाखैबा मा होनो ओंखारथ'नानै गोदान जइन जानांगौनोलै आंबो बारा मिथिलाय लाङा ना नाबो माबा इउटुबल'सो नामा ओमफ्राय जा रानिया जायाखै होनदों ओमफ्राय जा आर एन मा होनदों हेलौ होनदों ना हेलौ आर एन मिस्ट्रि ब्लग ओमफ्राय जा रानि MMB ब्लग बेग दिनो ला पलि बोला MMB ब्लग बेग बोला दिनो ला पलि बोला रानिया मा होनखो रबिराम बेग दिनस ला बोला ओमफ्राय जोंहा जेया होनदों आरोना एलबियावबा मा होनो ओंखारथ'नांगौनोलै आगै ओमफ्राय हाब जइन जानांगौ ना मा होनदोंथाय गोदान आं दाख्लैसोनिफ्रायबासो मिथिदोंमोन आंबो बारा मिथिलाय लाङाना ओमफ्राय जोंहा रानिया मा होनखो कुन थाव बता हो सिस्टार हाजिर ओमफ्राय रानिया मा होनदों अपी खालाय बेग दिनस ला पलि बोला अपी खालाय बेग दिनस ला अपी बेग करना है ना रानी किसके बोला अच्छा अपी को होंदोंमोन अपी को बोला ना रानी ने अपी को बोला अपी बोला गुड आफ्टरनून भाभी जी खाना पीना हो गया है क्या बोला गुड आफ्टरनून खाना नहीं हुआ अभी भी मतलब खाना नहीं खाया अभी रानी ने अपी को बोला ना अपी खालाय बेग दिनस ला पलि बोला मान गोजा सोरबा नेपालि सिख्लासो फैबाय खोमालै बे आबै रानिनि एलबियाव होनदों नोंसिनाव थाङा नामाब्रा एलबिखौ होथाराखै नामाब्रा नोङो MMB ओमफ्राय जोंहा गौतमा मा होनखो हाय आब' होनबाय हाय आगै गौतम अबाव थांनो ओंखाम जानो नांगौ हटेलाव सोर मैया
Kaya nih di sini. Jangan dong. Balik apa pulang kapan deh? Ya kok. Apa nak? Wah, macam apa? Baca memang serba buat belajar gotoma hainde gotoma ma angkri zaya abonde angkri ama batali sa agai belajar rohi ma hello abon ba hello agai rohi ma apian man ke pabiji तुम कहाँ से हो तोरा तोरा बताइए ना बोला अच्छा जी मैं बंगाईगांव से हूँ आप कहाँ से हो खबर कैसा है आपकी आपी अभी आपको वो रानी क्या था टाइटल रानी क्या है टाइटल भाई वो रानी है ना रानी ने सब किया होगा ना Baca rohima man ga abo angni channel खौबो subscribe खालामना होदो आबोनो रहिमा आगै मा होनो आंनि माबा भिडिअआव साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन आगै रिटार्न हरफिनगोन आङो दै कमेन्ट हरनानै दोन आं दा एलबि मा होनो दोनबा हरफिनगोन आङो बेक हरफिनगोन आङो दे रहिमा ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो जाबाय आब' एसामिस श' जाबाय होनदों अ जाबाय आरो आगै दे ओमफ्राय एमएमबिया मा होनखो जीएस आसाम बङाइगाव से हे बोला अच्छा जीएस ओमफ्राय जोंहा रहिमा मा होनदों जोबोद दे जागोन दे आब' होनदों आरोना रहिमाया औ आगै ओमफ्राय जोंहा अपिया मा होनखो मैं तो त्रिपुरा से हूँ भाभी जी बोला अच्छा आप त्रिपुरा से है थैंक यू वेरी मच त्रिपुरा से मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जोंहा थानसा ना रहिमा जॉइन कर दो प्लीज बोला रहिमा जॉइन कर दो बोला और क्रेजी इंदिरा सबाइला महालाय साब करनो मोहनी बैक गर्सु मेरो फर्स्ट वीडियो में लाइक कमेंट करो एकदम मोय बैक दिनोस बोला अच्छा बैक करूँगा बोला ना सबीला मोहल्ला सब लोगों को बोला होगा साफ करो मतलब बैक करूँगा बोला होगा ना थांसमान गोजा सपोर्ट क्रेजी बोला सपोर्ट क्रेजी ओमफ्राय जोंहा रंजन राबा को बोला अपिया मान के पाभी जी भैया क्या करती है बोला आपका भैया मतलब एसएसबी में काम करता है आपी भाई राजेन मान के ट्रू बोला राजेन राबा ने ट्रू बोला ओमफ्राय जोंहा थानस त्रिपुरा ना आपी बोला आपी
लाइक करो गाइस, लाइक भी करो। अगर नया है तो मेरे चैनल में मुझे ज्वाइन हो जाओ, मेरे चैनल से भी ज्वाइन हो जाओ। अगर कोई नया है तो ज्वाइन करो, मेरे से भी ज्वाइन हो जाओ। ओमफ्राय रानी ने क्या बोला? सब बेग दिनोस ला पोली बोला। ओमफ्राय कोरी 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 खाती गोरी खाती गोरी बोला। खारी खारी कोरी कोरी ना। ओमफ्राय जा थांस त्रिपुरा ओमफ्राय आंनि चेनेल आंनि चेनेल शेर खरदि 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 खरिदि ना खरदि चेनेल खरि खरिया टिमि दिनाराय राम रामरी सो नेपाली हो क्या? कोरी कोरी ओमफ्राय थानस थानस त्रिपुरा ना। रानी जॉइन कर दो बोला। रानी जॉइन कर दो बोला। जॉइन हो जाओ सब। जे आब' रहिमा ब्लग नो ब्लु होलाय होनदों आरोना। रहिमा ब्लग रहिमा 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 देदिया ओमफ्राय जब खुरी खुरी फ्रॉम मणिपुरी बोला। अच्छा मणिपुरी है, ओके मणिपुरी। ओमफ्राय जब MMB मानखौ मा मैगं जानायमोन आबै रानि होनदों। मैगं दालिसो MMB जोंना दालि ओंख्रिसो। ओमफ्राय दाउदै एवना जासै आरोना। ओमफ्राय खुरि खुरिया नेपाली होनी बोला। नेपाली होनी मुझे लगा नेपाली है। ओमफ्राय पपिया मानखौ पापी जी तुम बहुत ही खूबसूरत हो बोला। अच्छा थैंक यू जी, खूबसूरत तो नहीं हूँ मैं। त्रिपासा ब्लॉग हेलो फ्रेंड वेलकम बोला। ओमफ्राय जा बि मुसाहारिया हाय दे हाय बि मुसाहारिया हाय डार्लिंग बोला। हाय डार्लिंग हाय। लाइक कौन लाइक नहीं क्या? लाइक करो प्लीज, देखने में ताकि अच्छा लगे, है ना। ओमफ्राय एम मुसाहारिया जा मा खबर होनदों ना। आंना खबरा मोजां। नोंनियालाय माबोरै एम मुसाहारि खबरा? सरि बि मुसाहारि, एम होनफ्रांदों बि मुसाहारि। त्रिपासा आप कहाँ से हो बोला। जी मैं बङाइगाव से हूँ। बि मुसाहारिया जाखांबाय नामा होनदों आरोना। जाथ'वाखैनो आङो आगै। ओमफ्राय जा थुलुंगा आरोना थुलुंगा थेंक्स बोला। ओमफ्राय जा बि मुसाहारिया मोजां होनदों आरोना। मोजां। ओमफ्राय जा त्रिपासा मानखौ इयर फ्रम बोला। जी मैं बङाइगाव फ्रम बङाइगाव त्रिपासा। ओमफ्राय जा जे मा होनगोन आब'ना चेनेल मनिटाइज जाबाय नामा होनदों। ओहो जाथ'वाखै आगै WT नामावगौ। ओमफ्राय जा जे बिया मा होनदों जोंनाबो जाथ'वाखै होनदों ना। जाथ'वाखै आरोना आगै, जाथ'वाखै होनदों।
सच्ची कसम अगर आप नागालैंड से हो क्या फ्रेंड बोला नागालैंड से नहीं हो बोंगाईगांव बोंगाईगांव से हो बोंगाईगांव आसाम आसाम चिरां से हो बोंगाईगांव आसाम चिरां ओमफ्राय जामान गैया रहिमाया आब'आ आब' नों आब' नोंसिनिथिं सान्दुं दुङाखै नामा होनदों दुंदों आगै सान्दुङा जोंनिखैबो जा दुंखादों नोंसिनिखै अखा हादों नामा रहिमा आगै चिपासा ने क्या बोला मुगाव नामा मुगाव नामा आं आपी सोनाता क्या लिखा रे मुगाव नामा एपी सोनातो आपका भाषा में लिखा है क्या त्रिभाषा क्या भाषा समझ में नहीं आ रहा अभी ने क्या लिखा भाभी जी मैंने तो साफ ही कर दिया है बोला अच्छा थैंक यू जी थैंक यू वेरी मच आपका भी चैनल है क्या अगर रिटर्न चाहिए तो रिटर्न दे दूंगी आपको भी आप भी एमएमबिया मा होनखो आं थांनोसै ना नोंखौ नेबावनांगौ बुंहरदो दे आफिरानिबा आयौ दानो थांसै आरो एमएमबि नोंनियाथ' माबा नोंनियाथ' मा जाखांबायना ना ओमफ्राय माबाया डलार ना मा होनो बाराथ' रोंलायलाङा आंहाबो कमप्लिट जायाखै नामा एमएमबि ओमफ्राय रहिमाया मा होनखो दसे थाबाव मा होनो टाइमबा दंना गैया नोंहाबा एमएमबि टाइम दंबा थाबावदो अन लिरदो ओमफ्राय जोंहा रहिमाया मा होनखो अखा गैया आब' सान्दुं सान्दुङानो आच्छा बाहेराव ओंखारनो हाया होनदों होमबा बिराद गोसा दुंदों आरोना रहिमा आगै सान्दुङा बाहेराव नायहरनानै न' सिङाव नायबा खोमसि नुलायो ओमफ्राय जेया जोंहा मा होनखो आब' रहिमा ब्लगनि चेनेलखौ साब खालामनो थिनलाय होनदों आरोना सोर दं लोगोफोर मा होनो रहिमा ब्लगनि चेनेलखौ मा होनो साब खालामना होदो र' आं नायनि माथो बुरजाखा त्रिपासा मान आपका टाइटल क्या है बोला टाइटल पूछने से क्या बोल दे रहे टाइटल को रहीम मेमन के आब' होनदों आरोना मतलब मेरे टाइटल को पूछ रहा है क्या त्रिपासा ओमफ्राय जोंहा आब' होनबा ओमफ्राय जोंहा एमएमा दे होनबा दसे आंनिया जालायबाय नामा आच्छा मोनसेयाव माबा जोब्बाय आंना एमबि मोनसेया जोब्बायलै दे र' दे बेयाव फरायहरनो खस्थ' मोनो आङो
दे होमबा दसे नेबावसां होनबालाय नांगौबा दा सोर गोसोखौ आच्छा सफैलायगोन आंनि बे आबै रानिखौ होनदों आरोना ओमफ्राय जा आफाया मा होनदो आपी मुझे आपकी भाषा समझ नहीं पाया बोला आपी मुझे आपकी भाषा समझ में नहीं पाया समझ में नहीं पाया बोला अच्छा मैं तो बोडो में बात कर रही हूँ ना तो इसलिए आपको समझ में नहीं आया होगा अभी जत्री फुजाया यस बोला टाइटेल बसुमतारी अच्छा बसुमतारी है त्रिपासा MMD ने लिखा बसुमतारी यस बसुमतारी MMD ने बता दिया बसुमतारी त्रिपासाया आपका टाइटल क्या है बोला बसुमतारी है टाइटल बसुमतारी ओमफ्राय जा MD फैदो आरोना कैसे हो पाभी जी ठीक ठीक ठाक बोला हाँ जी मैं ठीक हूँ MD मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो थानसो ना त्रिपुरा क्या बोला त्रिपासा सपोर्ट प्लीज बोला त्रिपासा सपोर्ट प्लीज बोला थानसो MD ने क्या बोला पहले तो अच्छा नहीं था अभी अच्छा अभी तुमको देखकर बहुत अच्छा हो गया तेरी थोड़ी बोला और अच्छा अभी अच्छा हो गया प्रॉपर कैसा है MD पूरा katansya nga pura udah galon कैसे हो गालोन रॉन्ग कैसे हो दीदी बोला ना कैसे हो दीदी बोला मैं अच्छी हूँ आप कैसे हो भजा MD ने क्या बोला आपका स्माइल बहुत खूबसूरत बोला और अच्छा थैंक यू लाइक नहीं किया तो लाइक करो गाइस देखने में ताकि अच्छा लगे पूरी क्या लिखा कपी हंस पी लिया करो जी बोला हंस तो रही हूँ मैं जहाँ MD ने क्या बोला तुम किधर से बोल रही हो बेबी बोला तुम किधर से बोल रही हो अभी मैं बोंगाईगांव से बोल रही हूँ MD बोंगाईगांव मालूम है क्या पता है मतलब आसाम सिरां बोंगाईगांव
से बोल रही हूँ मैं अभी इंडियन आसाम चिरां बङाइगाव से बोल रही हूँ ओमफ्राय जा अपी ने क्या बोला भाभी जी आपकी आवाज़ हाँ बहुत मीठा है बोला अच्छा थैंक यू जी त्रिपासा ने क्या बोला बाजै ना सपोर्ट करो बोला बाजरी मजबी सपोर्ट करो बोला ओमफ्राय एम इन्डिया मा होनगो आबै रानि नोंनि मुङा मेन मुङा मामोनलाय होनदो आरोना आदसा मोनथिबावा नोंबो होनबा आंनि मेन मुंखौ मोनथिबावा आरो नोंबो मेन मुङा बिश्वकबि खोनाबाय नामा नोङो आं नोंखौ बेजोंबो माबा खालामनाय दङब्रा आंनि फुल नामजोंबो मा होनो लोगो खालामनानै दोनदों आं ओमफ्राय जा खुरिया मा होनगो एक दिल ये किसको दू अच्छा एक दिल ये किसको दू बोला किसी एक को ही देना दे सकती है जो ओमफ्राय जा जे सिरिन्स आब' ब्लु होलाय होनदों आरोना होबाय आगै ओमफ्राय एमडी ने क्या बोला हाँ समझ में आया आसाम गुवाहाटी अच्छा गुवाहाटी को मालूम है ना बङाइगाव को मालूम है क्या खुरिया मान के सब ठीक है बस वो सिंदूर गलत आदमी को नाम पर अच्छा गलत आदमी को नाम पर है बोला अच्छा ऐसा है क्या ओमफ्राय गल रं ना गल रं तुम क्या तामो क्यों क्या रे कौन सा भाषा है रे ये तामो क्या तुम खोरी क्या बोला आपसे ज्यादा ये हिंदी तो मेरे को आता है जी बोला आपसे ज्यादा ये हिंदी तो ऐसे हिंदी तो मेरी को आता है जी बोला हाँ आता होगा आपको हिंदी लेकिन मुझे भी इतना नहीं आता जितना आना चाहिए उतना नहीं आती मुझे मामानि जोंहा बिश्वकबि होनना माखौ होनदों आरोना आदसा बिश्वकबि ओमफ्राय माबा एसे गोलोद जाबाय आरोना BIS नि खाथियाव ओइस थानांगौ आरोना S नि खाथियाव ओइस थानानै अनि जायगायाव ए थानांगौ आरोना होमबा जाबाय आरो ओमफ्राय गल रङा ओमफ्राय रहिमाया मा होनखो आब' आङो बेसे टाइमाव ओंखाम जागोन आब' नों बेसे टाइमाव ओंखाम जागोन होनदों आरोना दोननोसै आगै र' ओमफ्राय जानोसै दसे उनाव ओमफ्राय जोंहा नागालेण्डआ हेल' होनदो हेल' नागालेण्ड खुरियाव आइ एम नेपालि आदसा बाट I can teach you हिंदी बोला अच्छा अरे नेपाली आपसा आप नेपाली है नेपाली लोग को तो हिंदी आता है बहुत अच्छे से आता है तो ओमफ्राय जेया मा होनगो थिग थेंक इउ आब' होनदों ना ओमफ्राय जा गल रङा मा होनगो आपका बर' है क्या डिटेल्स बोला गल जाबाय माबायदि थाखो है क्या बुस्थुआ थागोन ओमफ्राय खुरि जाबाय नामा आरो
Korea mangga sono sono आपका दोस्त आपका दोस्त बता दो या बता दो यार कोई मुझसे लड़के बोला अच्छा मेरा दोस्त नहीं है भाई ओमफ्राय आपनि गेला पार्टी दौरा हिंदी रोमांटिक सॉन्ग गाना गाओ प्लीज बोला रोमांटिक सॉन्ग गाना कैसे गाना गाओ रे आनी गाना गाना नहीं आती मुझे फिर कभी गाऊंगी मैं फिर कभी आ जाना मेरे एलबी में ओमफ्राय दिनिसरा मानखो मा एसे समायना नुदों बाजै सना होनदों आरोना ओमफ्राय सिरां बर'आ मानखो बाजैयालाय ओंखाम जाया नामा माथो सानजांफुङाव कमेन्टसो फरायबाय थाबाय सानसुफुआव कमेन्टसो फरायबाय थाबाय होनदों आरोना ओंखाम जागोन आङो र' दोननानै ओमफ्राय बारा जा बार बारखाबाय ओमफ्राय जा एनिमा मानखो थामो खाय थं मतलब क्या होता है बोल रंग हा हा बोला नोंसो मिथिसिगोनलै आं बुजियाबो बुजिलाङो Sudah bagaimana? Kopida mama dede, dabu dona biman darna. Dabu dona biman. दोनसै र' बाराव दोनसै ओमफ्राय जा रहिमाया आदा MMB ब्लग नोंनिखौ आङो साब खालामबाय आदा होनदों ना रहिमाया साब खालामबायनो रिंखां नमस्ते रिंखां आङो नागिरनो मोनबावो
राजा गैखायाना ओमफ्राय नमस्ते रिक्जाक अच्छा रिक्जाकसो रिक्जाक ना where are you from बोला अच्छा जे from बङाइगाव ओमफ्राय जा MMB आ मा होनखो ए रहिमा सिस्टार मोनबाय दे होनबा ए रहिमा सिस्टार बेयो आइडिसो बेहा साब खालामलायनाङा होनदों बेयाव साब खालामलायनाङानो रहिमा आइडिसो होनो MMB निया ओमफ्राय जा रहिमाया ए होनदो आरो ना ओमफ्राय जा सिराम बरा दे बाजै अनलाय अनला दोंसे अनलायाव दोंसे मिलौदो आच्छा मिलौदो बर' खुगा मेथाइ रोजाब बाजै एसे खोनासंनि होनदो आरो ना आं लाजियोलै खननो रोङा आङो मालाबा खनगोन आङो दै मा होनो सिराम बर' र' सल' खननायखौनो LB होनांगौ र' मालाबा सास सास हाय सिस्टार हाउ आर यू बोला हाय सिस्टार आई एम फाइन आप कैसे हो बोलो ओमफ्राय नागालेण्डआ ओमफ्राय नागालेण्डआ गुड मुभार ना एमएमआ मानखो बिखुनजोजों रायजाबाय साला बे आबै रानिया सोर बिखुन जानलालै एमएमबि सिस्टार माबासो फन हरदोंमोन ओमफ्राय जोंहा जेया मा होनदों जोंहा नागालेण्ड बर' आदा रहिमा ब्लगनि खौ साब खालामनानै होदो होनदों आरो ना नागालेण्ड रहिमा थांखो र' आंबो नैबेजों खालामना हरनो र' दा खालामना हरगोन आंबो र' नैबे मबाइल गंसेजों दा खालामना हरगोन दे आङो मा होनो रहिमा जा एम हाय सिस्टार डिउटि दं आंहा बिनिखायनो नायनो सोलाबाखै होनदों जेबो नङा दे मुसाहारि डिउटि थानायाव बहा सोलाबनो ना डिउटियाव थानाय मानसिफ्रा सोलाबा ओमफ्राय दा डिउटि मा होनो दासो थांनो नागिरदों नामा डिउटियाव जे आदा MM ब्लग होनबाय आरो ना जेया जे आदा MM ब्लग गिटार जाबाय दोनसै आं
Kemana sedang terus bela-bela. ओमफ्राय एमएमआ फैलाव एमएमआ जोंहा मा होनदोंमोन फैलाव बुहुमाव रुजु रुमुयै रायजो जालांगोन जों सानैजों होनदों आदसा सल'आ आरो ओमफ्राय जोंहा एलिजा गैया आब' हाय आं दासो फैदों होनदों दे जेबो नङा आगैसोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा एस माबा सरि जेया मारै जाखो आदा एमएम ब्लग होनखोहाय ओमफ्राय जोंहा ओपिया मा होनखो मोहब्बत से जाता है मोहब्बत से तुमसे ये दिल कर रहा है कसम कसम से कसम अच्छा कसम से कसम लव यू टू पाबिजी बोला एक कसम से मोजां संजित लाइक दानबायना थेंक इउ संजित 40 लाइक दान खालामबाय आं होनदों आरोना थेंक इउ माथो ओइ 41 निखौ 42 नुजालाबायो ओमफ्राय एमएमबिया मा होनदों बयफ्रेन्ड जोंसो रायलायखोमाखो ना माखोलै बेलाय होनबाय है बयफ्रेन्ड नङा एमएम बिनानावसोमोन ओमफ्राय जों सन्जिता मा होनदों एमएम आदै होनदों आरोना सन्जिता ओमफ्राय जोंहा जेया मा होनदों आदा एमएम ब्लग नोंनिसोदां होनदों आरोना एमएम ब्लग नोंनिसोदां ओमफ्राय जोंहा सन्जिता अन होनबाय थेंक इउ अन थानायनि थाखाय सन्जित अन आं अन होनबाय आरो सन्जिता दे लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो कमेन्ट सल' नङालै आबै रानि मेथाइसोमोन बेयो होनदों आदसा सल'आ माखौ दोनोब्रा मेथाइ सल'आ माखौ होनोब्रा मेथाइआ माखौ होनो बेलेग होनबाना सल'आ बेलेग मेथाइआ बेलेग नामा ओमफ्राय जोंहा सोमदोन मुसाहारिया मा ओंख्रि जाखो मादै होनदों मा होनो ओंखामखौनो जाथ'वाखै आङो दालिसो ओंख्रिया सोमदोन ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो आब' गान दस्रा मारै जाखो थांखो आब' गान दस्रा खनलाय होनदों आरोना गान दस्रा अनन होनदों आरोना थेंक इउ अनन लाजिलाय खननोबो जे सिरिस ना सिरिस खननोबो लाजियो मालाबा खननानै देखायगोन आङो र' Apika na akam zado होनदों ना आदसा जानोसै र' ओंखाम जादो दे बोला बोला
बोरला ना बोरला पाट हेलो बोला हेलो ओमफ्राय जेया मा होनखो आखाम जाया होनदोंना ओंखाम जानोसै खाउंगी रुको थोड़ी देर बाद खाउंगी ओमफ्राय जा सोंदों बोरायालाय नोंना मादैनो बोराया गैयालै फैयाखैनो बोराया फैयाखैनो गोदान बा जयेन जादों आंजोंबो सनाफोर जयन जाव नया है तो जयन जाव गाइस Thank you थानायनि थाखाय सनजित ओमफ्राय जा अपिका मा खबर होनदोंना खबरा मोजां आंनिया अपिका नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जा सोंदों नामा आंखो साख्रि मावो नामा बोराया होनदों ओं साख्रि मावो बोराया ओमफ्राय सनजितआ आं सिसिल' दे होनदों औ दे सोंदोंना होनबाय आरोना देमानिखौलै बयफ्रेन्ड जों रायज्लायखोमाबाय थानायनि गारना खारजाबाय खोमालै बे आबिरानिया बोरायजों जाबाय आदसा बोरायजों गारना खारजाबायलै बयफ्रेन्ड जानो नामाब्रा नोंलाय बयफ्रेन्ड जानो नामा इन्दि ओमफ्राय जा गल रङा मा होनगो तुम्हारा नाम क्या है बोला अच्छा जी मेरा नाम विश्वकवि है विश्वकवि जेया मा होनदों आंबो रहिमा ब्लग लानोसै आब' होनदो आरोना रहिमा ब्लग लानोसै आब' होनबाय आदसा होमबा नों रहिमासो नामा आंबो रहिमा ब्लग लानोसै आब' होनदों जेया मा होनखो 2026आवनो हाय होनदों 2026आव हाय होनदों आरोना ओमफ्राय जा मा होगोन आंहालाय बयफ्रेन्ड खाना होनबाय आरोना बयफ्रेन्ड खाना जाबावबाय आरोना बयफ्रेन्ड खाबाबो आरो मा होनो बयफ्रेन्डनि आरो बांसिन बयफ्रेन्ड जादों नोङो होमबा ओमफ्राय जेया मा होनगोन सरि हाबा जानायसो होनदोंमोन दे जेबो नङा दे दे दानलायनांला दे हाबा लानायसो होनदोंमोन ओमफ्राय जा सरि बिलायनाङा इखो फराय ओमफ्राय जा गल रंग है क्या बोला तुम्हारा नाम तो अच्छा है बोला गल रंगाबो बर'सो नामाब्रा थेंक इउ ओमफ्राय जा
Arni dom def นะ Arnin dam def นะ Hello ma'am बोला Hello नहीं जाता है mà कमेंट कर दे लगे पर कमेंट करो जल्दी जल्दी एलबी रखने का टाइम हो गया मेरा अमृजा अपी का नाइस बोला गोल गोल रंग हमारा कर त्रिपुरा है बोला हमारा कर त्रिपुरा है अच्छा आपका कर त्रिपुरा में है कमेंट कलम दे लगे पर जल्दी जल्दी कमेंट करो कमेंट एलबी देखना सही है ताती जावट गर्लफ्रेंड को एलबी बना रंगाना अच्छा गर्लफ्रेंड खौबा एलबी बना रंगाना एसे फोरोंहरलाय बिदि आरोना आंनोबा रोङागो मा होनो जे नोंनि गार्लफ्रेन्डआ मा सोर जाखोलै रोंखागौदां ओमफ्राय जोंहा सेप्टेम्बर गल नङा गोल ने क्या बोला हाँ? अगर थाला हाँ? अगर थाला मजा थामसा त्रिपुरा क्या बोला गोल जयन बोला अच्छा जयन होना है बोला गोल रोम एम dia manggil दे सना आबै रानी होनदों ना मा थार्टि जानोसैलै इंगानन्था माबाफ्रा इंगाथा जाबायमोनदांलै रहिमाया आब' होनदों रहिमाया आरोना दे आङो बे मा होनो रहिमाखौ